जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोननैसो भिडिअ लानानै फैलायबाय स्पेशली नैबे भिडिअआ एसे इम्पोर्टेन्ट जागोन नोंथांमोननि थाखाय आरो बावहाय मोन 7था दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय बे बोहैथि दाननि 29 तारिखआवहाय रेलि मोनसे हाबाफारि लानाय जाबाय अल आसाम नाङैनि मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टारावहाय बिथांमोना मोनसे रेलि अर्गानाइज खालामबाय बावहाय दा मोन 7 दाबिफ्रा मा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन गोबां मानसिफ्रा बुंदों बिपिबा सरकाराव फैनायखाय दिनै एबसुआ दावराव खालामनायनि हिस्ट्रि लालायबाय गोबां बाथ्राखौ बुंनो मानसिफ्रा नाथाय बेबायदि नङा जों सब समाय जों नेगेटिभ साननो नाङा नैबे आं मोन 7था डिमान्डफोरखौ बुंनायनि उनावहाय नोंथांमोना सरकारि एगेन्स्ट नामा बेखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय आरोखि 1 नाम्बार दाबियाव दङ amendments of Article 280 and the 6th schedule to the Constitution as per the 125 Constitution Amendment Bill 2019 in the winter season of Parliament 2025 आव जानो गोनां माने गोजां बोथोरनि जेनाखि सिजन माने बावहाय जेनाखि पार्लामेन्ट सिजन दङ बेवहायनो बे 125 एमेन्डमेन्ट जे मोनसे बे बिलखौहाय पास खालामनांगौ होननानै जे आर्टिकल 280 आव लिरनाय जे 6 शिड्यूल नि थाखाय 125 जेनाखि बिल बेखौ पास खालामनो थाखाय नारसिनदों आबसुआ आरो बे नारसिननायखौ लानानै बे डिमान्डखौ एबा धरना एबा बे रिलि खालामनायखौ लानाय जादों मानोना नै उइन्टार 2025 आवनो हयथ' डिसेम्बरहालागै मोनसे उइन्टार सिजन जागोन पार्लामेन्ट सिजन जागोन बाय पास खालामथारनांगौनि खाथिरावहाय बे धरना कार्यक्रमखौहाय एबसुआ अर्गानाइज खालामदों निश्चय बुजिबाय नोंथांमोना 2 नम्बराव दङ जोंहा नै granting of ST Hill status to the Bodo Kosaris living in Karbi Anglong and Dima Hasau मानोना जोंनि बर'फ्रा जायफोर दिमा हासावआव दङ आरो कार्बि आंलंआव दङ बे गोबां पुराना दाबि बियो दिनैसिमबो जोंनि आसामाव जोङो बर'फ्रा एसटिब्लाबो बै कार्बि आंलं आरो दिमा हासावआव जों हाजो ओनसोलाव जों दिनैसिमबो एसटि स्टेटासखौ मोनाखै एसटि हिल हिसाबै जों मोनाखै दा बेनिखायनो बे एसटि हिलखौ मोननो थाखाय कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बे मोननै जेनाखि डिस्ट्रिक्टआवहाय एसटि हिल स्टेटासखौ जों बर'फोरनो होयो बेनि थाखाय बे डिमान्डखौबो बे गोलाव समनि डिमान्डखा बियो आरो बेखौबो लाफानाय जादों 3 नम्बराव दङ जोंहा फुल फ्लेजेड स्टेटास अफ BKWSC भिलेज नटिफिकेशन डिलिमिटेशन कन्डाक्ट अफ इलेक्शन थारमाने दिनैसिमबो BKWSC आ फुल फ्लेजेड जायाखै बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दादोंमोन बिटिआर सुक्सेस जाफायाखैमोन मा बेवहाय दिनैसिमबो फुल फ्लेजेड जायाखै बाय खुनु दिनैसिमबो इलेक्शननि प्रसेस खालामनानै होनाय जायाखै आरो लोगोसे भिलेज नटिफिकेशन गामिफ्रा मा थादों मा थायाखै बेखौ दिनैसिमबो बे क्लियार रोखा खालामना होआखै डिलिमिटेशनआ दिनैसिमबो क्लियार जायाखै आरो बिनि उनावहाय आं होनबाय दहायनो इलेक्शन कन्डाक्ट खालामनांगौ इलेक्शन दिनैसिमबो सिस्टेमखौ बाहाय बड' कसारि वेलफेयार माने माबायाव खालामनानै होनाय जायाखै दा बेनिखायनो बे डिमान्डखौबो लाफानाय जादों 3 नम्बर दङ जोंहा provincializations of schools and colleges of BTR and Bodo medium school outside BTR थारमाने जोंनि बे BTR हालामावहाय माखासे स्कुल आरो कलेजफ्रा लोगोसे BTC नि बायजोआव थानाय बा BTR नि बायजोआव थानाय माखासे बड' मिडियाम स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय सरकारखौ नारसिनदों आरो सरकारखौ प्रेसार होनाय जादों बेथ' सिगांनि डिमान्ड खामोन बेबो जे दिनैसिमबो BTR हालामाव आरो आउट अफ BTC नि बायजोआव थानाय गोबां माखासे बर' मिडियाम स्कुलफ्रा कलेजफ्रा दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज होआखै सरकारा दासिमबो प्रभिन्सियेलाइज खालामनानै लायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जायनि फलाव गोबां फोरोंगिरिफ्रा रिटायार जाना थांगुलायबाय खुनु मोनसे गरसेबो सरकारनि थाइसेबो सरकारनि फैसा मोनजायाखिसै बिराद दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो बैफोर माखासे स्कुल आरो कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खाथिरावहाय थाबैनो खालामनांगौनि थाखाय नैबे दाबिफोरखौबो बाव बिथांमोना सोफाना लानाय जादों 1 नम्बराव दङ जोंहा inclusion of more villages from सनितपुर and बिश्वनाथ district and southern part of BTR थारमाने गोबां माखासे सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवहाय गोबां बर' गामिखौ सोसननांगौनि खाथियाव डिमान्ड खालामदों आरो आंथ' बुंगोन सनितपुर आरो बिश्वनाथल' नङा धेमाजियाव सोसनबावनांगौ धेमाजियाव आजां गाजां बर'फोर दङ बिसोर मा खालामगोन आंनिफ्राय धेमाजिखौबो सोसननांगौ BTC आवहाय बेखौ लांजोबनांगौ धेमाजिसिम आंनिफ्राय लुबैनायाथ' बिसो धेमाजियाव आजां गाजां बर'फोर दङ स' बिसोरखौ माने सोसननो हाया सनितपुर बिश्वनाथ थांबायबाथ' मोनहैखाबायानो
ओंखायनो डिमान्डखौ मानिबा सोनांगौ आरोखि आरो बे सोनाय डिमान्डआ थानांगौ एबसुनाव बेखौ आं खावलायबाय आरो लोगोसेनो जोंनि बिटिआरनि ओरै खोला फारसे थानाय जायफोर खाथि खाला नांजाबनाय गोबां बर' गामिफोर दङ दिनैसिमबो हाबाखै आरो बिसोरखौबो बिटिआरआव थाबैनो सोसननांगौनि खाथिराव बिथांमोनहा बे पइन्टखौबो सोफाना लानाय जादों फैबाय थानाय 29 तारिखनि जेनाखि रेलि प्रग्रामावहाय 6 नाम्बाराव दङ जोंहा एन्टाइटेलमेन्टस अफ लेन्ड राइट्स टु ट्राइबेल्स आन्डार FRA एक्ट 2006 माने 2006 नि FRA एक्ट मथे नि बायदियैहाय जायफोरनो थारमाने हानि मोनथाय होनांगौमोन बेखौ दिनैसिमबो गोबां ट्राइबेलफ्रा मोनाखै बिनिखायनो बिथांमोननो हानि जेनाखि टाइटेलमेन्ट होनो लेन्ड टाइटेल होनो थाखाय बेखौबो सरकारखौ प्रेसार खालामगोन दा बिनिखायनो बे पइन्टसखौबो सोफानाय जादों लास्ट नाम्बार पइन्ट दङ 7 नाम्बार पइन्टआव दङ बावहाय बिथांमोनहा होनदों रिलिज अफ 1500 crore स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज फर इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट थारमाने बिटिआर हालामाव थानाय माखासे थांलाय फैलाय हान्था बा गोबां माखासे लुफुंनांगौनि जौगानायनि थाखाय बा बेफोर खामानिखौ मावनो थाखाय स्पेशल पेकेजै बिटिआरआव हरनांगौमोन 1500 कौटि बे 1500 कौटि फैसाखौ माने हरनो थाखाय जायखौ बिथांमोना हमथाना लाखिबाय थादों स' बेखौ रिलिज खालामनो थाखाय आरो एबा थाबैनो बिटिआरआव हरनो थाखाय बे डिमान्डखौबो लादों दा बेनिखायनो बे गासै मोन 7था डिमान्डखौ एबसुआ लानानै फैबाय थानाय नैबे बोहैथि अक्ट'बर दाननिनो 29 तारिखआव बिथांमोना अल आसाम मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावहाय बिथांमोना बे रेलि हाबाफारिखौ लानाय जाबाय दा बेनिखायनो गोरोन्थि बुजिनो नाङा बिथांमोननि जेनाखि धर्ना कार्जफुरि बेयो बावहाय बिथांमोना मेनसन खालामजोबखाबाय अलरेडि जे बिथांमोना 5 बोसोर नेबाय 5 बोसोरावबो बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै इउपिपिएल गभर्नमेन्टआबो दा बिनिखाय नै 5 बोसोरनि एसेयावबो जायैखाय बिथांमोना नै डिसेम्बरहालागै मोनसे उइन्टार पार्लामेन्ट सिजन जागोन आरो बे उइन्टार पार्लामेन्ट सिजनाव पास खालामनांगौनि खाथिरावहाय प्रेसार होनो सरकारखौ प्रेसार होनो थाखाय नारसिननो थाखाय एबसुआ बे हाबाफारिखौ लानाय जादों बायखौनो सोरखौबा दुखु मोननानै लानाय जायाखै जों बयबो बुजिनांगोन जोंनि मानसिफ्रा माने गासिबो पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो बयबो एक्सपार्ट जाजोबो आरो एक्सपार्ट बाथ्रा बुंनो रोङो दा जों बेनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा खुनु गुदिबो मोनथिया बिजौबो मोनथिया जोंनि मानसिफ्रा मा खालामो मोनफ्रोमबो बाथ्राफ्रानो दिनैनि गेजेराव माने पलिटिकेल जाजोब्बाय दा बेनिखायनो जोंनि पलिटिकेलाव फुनदेरजोबनायनि खाथिरावनो जोंनि फिउचारा साननो गोनां जानानै फैबाय मानोना जों बांद्राय माखासे बाथ्राफोरखौ जों पलिटिकेल नोजोरजों नाया बेखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो दैदेनगिरि गासैबो सारमोनखौ गिदिरमा नोंथांमोना जाथिखौ दैदेनलांनांगौनि खोथा दं जाथिनि फिउचारा जाथिनि इयुना नोंथांमोननि आखायावनो दङ नोंसोरो जुदि दिनैनि तारिखआव जुदि मोजां दैदेनलाङोब्ला इयुननि थाखाय इयुन जेनेरेसननि थाखाय नोंसोर जायगाखौ माने सेफटि खालामना गालांखायोबा बिथांमोना रैखाथि मोनगोन आरो जुदि नोंसोरो सेफटि खालामनानै गालाङाब्ला बिथांमोननि फिउचारा खोमसिजों साग्लोबगोन आरो बिसोरो आलादा जानानै थैनो गोनां जानानै फैगोन जायफोर फिउचाराव दिनैसिमबो जोनोम मोनाखै बै जेनेरेसननि थाखाय दा बेनिखायनो आंनिफ्राय खावलायनाय जेनेखि बे हाबाफारियावहाय नोंथांमोनहा जायफोरनाखि बुजिनो हायो एबा बुजिदों नोंथांमोना बाहागो लाफाबानो जाबाय बावहाय खुनु सोरबा पार्टिनि बाथ्रा थानो नाङा जोंनाव बेफोरबायदियानो जोंनि गेजेराव बिराद गोरोन्थि दिनै गुबुन अन्य जाथि जनगोष्ठीफोरा दिनै एसटिनि थाखाय डिमान्ड खालामगासिनो दङ जों बर'फ्रा दिनै एसटि डिमान्ड मोनबाय थेवब्लाबो जोङो बै मोननै डिस्ट्रिक्टआव दिनैसिमबो जोङो एसटि फिखौनो जोंल' मोनदों खिन्थु एसटि हिलखौ जों मोनाखै जों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै साननानै नायदों दा गतिके बैफोर बाथ्राखौ जों बुजिलायनानै जेन' नोंथांमोना बाहागो लायो आं बेखिनिखौनो आंनि साइडनिफ्राय आं एसे बर' फिसा एबा बर' सुबुं हिसाबै बेखिनि इनफरमेसनखौ नोंथांमोननो होनाय जाबाय थेंक इउ